खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा आबसुखौ बे समाव रोखा खालामनो होदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलारि बिथाङा मा रोखा खालामनो होदों दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा रोखा खालामनो होदों दि आबसुआ आंखौ मानो नागिरगासिनो दं मा जाहोनाव दुलाराय बर' फरायसा आफादा आंखौ नागिरगासिनो दं होननानै बे समाव सोंथि खालामदों बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथाङा फोरमायबावदों जे आंजों सावरायनो नागिरदोंना आंखौ बुनो नागिरदों थारैनो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों दि दुलाराय बर' फरायसा आफादा आंजों सावरायनो नागिरदोंना आंखौ बुनो नागिरदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ रोखा खालामग्रो होननानै बे समाव बाथ्रा बुंदों एबा बे समाव खेंफोरथि होदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव फिन फोरमायबावोदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ सिगांग्रो रोखा खालामनो होदों आंखौ मा जाहोनाव लोगो हमनो नागिरदों आंखौ बुनो नागिरदों ना सावरायनो नागिरदों बेखौ रोखा खालामग्रोनानै बे समाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा सोंथि खालामदों बे समाव बुंनांगोन दि एबा मख'नांगोन दि मोनद' हारिनो जा एसटि होनो नागिरनाय बे एसटि होनो नागिरनायनि हेंथायै गोख्रों बे समाव अजद दैखांगासिनो गोख्रों गसंथानानै खामानि मावगासिनो दं बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि समावनो मोनफानि उनाव मोनफा सोंथि खालामदों मोनफानि उनाव मोनफा अजद दैखांदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफाद बर' बिथांनि सायाव बे समाव बिथाङा फोरमायदों दि एबा सोंथि खालामदों दि मा जाहोनाव आंखौ लोगो हमनो नागिरदों बुनो नागिरदों ना सावरायनो नागिरदों जेराव थांनाय साननैसो सिगां जा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा गोहो दङब्ला आंखौ आखाइ फुंसेल' होनानै नाय होननानै बाथ्रा बुंनाय बायदिनो बे समाव फिन आरोबाव बुनाय सोदोबखौ बाहायबावदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आंखौ मा जाहोनाव लोगो हमनो नागिरदों आरो बुनो नागिरदों ना आंजों सावरायनो नागिरदों रोखा खालामग्रोनानै माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदोंना लादिनि আর মগ বিচাৰি থাকে বলে মগ বিচাৰিছে কি কাৰণে আলোচনা কৰিব কাৰণে বিচাৰিছে না মাৰিব কাৰণে বিচাৰিছে এইটোতো স্পষ্ট কৰিব লাগিব কথা এইবিলাক আৰু মগ বিচাৰি থাকে বলে মগ বিচাৰিছে কি কাৰণে আলোচনা কৰিব কাৰণে বিচাৰিছে না মাৰিব কাৰণে বিচাৰিছে এইটোতো স্পষ্ট কৰিব লাগিব কথা এইবিলাক আৰু মগ বিচাৰি থাকে বলে মগ বিচাৰিছে কি কাৰণে আলোচনা কৰিব কাৰণে বিচাৰিছে না মাৰিব কাৰণে বিচাৰিছে এইটোতো স্পষ্ট কৰিব লাগিব কথা এইবিলাক